प्रमोद सार बिश्वजित सार बयनिबो सिगाङाव नोंसोरखौ खावलायदो दिनै बुहुत हानाय जोंनि बाजैया सोर सोरखौ खावलायदोंमोन प्रमोदखौ जों आरो बिश्वजितखौ मा खावलायदों एसे खोनासंनि प्रमोद सार बिश्वजित सार बयनिबो सिगाङाव नोंसोरखौ खावलायदो दिनै बुहुत हानाय जोंनि जि जाथाया जालांदो प्रमोद सार नोंखौ जोङो भट होनानै गोदोर गोलाव खालायदोंमोन मानो होनबा जों बयनिबो बिटिआरनि चिफ आरो बिश्वजित दैमारि नोंथांमोनखौ बे बाजैया मा खावलायदों प्रमोद बर'आ माबायदि भट बिहैदोंमोन बिनि सायाव माखासे खोथाखौ आं बुङो थ' हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायना लानाय जाबाय दिनैहाय दाखालि जिहेतु गुवाहाटीयावहाय मोनसे बर' गामि मिक्स कमिउनिटि मोनदां बावहाय बर'फोर होखारजानाय बिनि सायाव फंनैसो खोथा बुंनि आं जेब्ला बर'फोरा बे जायगायाव न' होखारजायो बा न' सिफाय जायो अब्लानि समाव आबसुनि लिडार प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा थांदों आं बिथांनाव मोनसे खोथा सोंनो लुबैदों बिश्वजित माबानावहाय दिपेन बर'नाव आबसुनि मानसिफोरा लाजिनानै जेबो लाब गैया दिनैहाय बैसागु आंहा खुंनायखौ आं जेबो बाजाया खुंनांगौ गोजान गोजान जायगायाव खुंनो हायोबा मोजां जों दिल्लीयाव देग्लाय बोसोराव खुंनो हादों बेखौबो आं मोजां मोनदों कलकातायाव दिनै बैसागु खुंहैनो हादों आं बेखौबो मोजां मोनदों नाथाय दिनै बे कलकातायाव दिनै बेसे लाख थांखो दिल्ली बायदियाव बैसागु खुंनायाव जोंहा बेसेबां थांदों आं बेखौसो एसे कुइसन खालामनो लुबैदों बिथां आबसुनि लिडार माबाया दिपेन बर'नाव बिथाङा जे दाखालि थांदों प्रमोद बर'आ बिनिनो आगदा आखाइ बा आगसि आखाइ बेफोरबायदि जानानै दङ बिसोर सानैया थ' दिनै गुवाहाटीयाव दाखालि थांबाय बर'फ्रा दिनै दै गरदसेनि थाखाय फाग्ला जानानै दङ बावहाय गुवाहाटीया टाउनसो जानो हागौ मोजां जानो हागौ दैनि भिखारि मोनथिबाय गुवाहाटी टाउना बे हाजो बायदियाव अन्तत आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ थाफेराखै हाजोआव बा बियो सप्ता खनसेबो थाफेराखै नोंथाङा सप्ता खनसे थानानै नाय दैनि क्राइसिसआ माबायदि अबस्था जायो बै बर'फ्रा दिनै हाजोआव थानानै बा हाग्रा गेजेराव बा न' लुनानै थानाय बिसोर दिनै माबायदि अबस्थायाव दङ दिनै बिनि गेजेराव न' सिफाय जादों गथ' गथाय थानायनि उसुबिदा जानानै दं फरायनायनि खेथ्रआव होन फारसेनिफ्राय मोनसे न' सिफाय जायोब्ला मोनसे न' बायजायोब्ला बेसेबां खस्थ' जायो हयथ'बा नोंथांमोना बेफोरबायदिखौ मोनाखै जानो हागौ जोंफोर बेफोरखौ प्रेक्टिकेल खारन जों हाग्रायाव बोसोरसेनि उनाव जों केम्प सोलायनो गोनां जायो बावहाय जों मोनथिगौ बिसोरसो मोनदों माबोरै जानानै दं नोंथाङा थांदों आं मोजां मोनदों दिनै नोंथाङा थांदोंब्लाबो बावहाय दै गरदसेबो लांनो हायाखै खोनासंनो थांदोंसो होननानै बुंदों खोनासंनो थांनानै मा जागोन माखासे बिथांमोननि नोंथां आं जेम्स बसुमतारी बिथांनि भिडिअ नायदों चेनेलाव थाबनानै नायदों प्रमोद बर' दिपेन बर'नाव जेरैबायदि कुइसन खालामदों आं बिराद मोजां मोनदों आं बेखिनि कुइसन खालामनायखौ बिथाङा लिंहरदों बेखिनि बे अबस्थायावहाय माखासे एन्सार होनो एसे गोब्राब जायो नोंथाङा जुदि मोनथिनो लुबैदोंबा आंनि अफिसाव फै होनना बुंदों दिनै बिथाङा माबोरैथो थांनो सम मोनखो सम मोनोबा नोंनावबो सहैगोन दिपेन बर'नावबो माखासे बहुद 101ता कुइसन दं आं बिनावबो सोंनांगौ दं 101ता कुइसन दं आबसुआ आंनाव फैनायनि सिगां बिथांमोनाबो आंनि 101ता फिनखौ होजोबनांगोन बिनि उनावसो थांनो हागोन बेखिनि फिनखौ रेडि खालामनानै फैखा आरो प्रमोद बर'आबो दिनै सानबा जाबाय नोंथाङालाय मानिथो सिब जाखो सिफायखांनायनि अखानायैनो मानो नुजाहैनो हायाखै आरो बिश्वजित दैमारि नोंथाङाथ' पावारनि थाखायसो नोंथाङा आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया नोंबो सानसे समाव आबसुनिफ्रायनो बिराद गिदिर नों सासे बिराद गिदिर पलिटिशियान गोरों मानसि लेखा गोरों मानसि आं मानिदों गनायदों नाथाय नोंनि गुवाहाटी जायगायाव नोंनि खाथियावनो नोंनि एरिया दिनै बावहाय नोङो बेयाव नों दसे सम नुजाहैनो हायासै नोङो दसे सम नुजाहैनो हायासै आधा घन्टा बा 5 मिनिटनि थाखाय नोंथाङा नुजाहैनो हायाखै सोर होखारजादों बावहाय नों आं रायलायग्रा बर' मानसियासो दिनै होखारजादों
बेफोरनि फारसे नोंहा बिखा एसेबो खामाखै बिश्वजित दैमारिनो आंनो बे मोनसे कुइसन फिसा कुइसन नोंनो बिखा खामाखै नामा बर' मानसि होखारजानायाव ना नोंथाङा मोजांसो मोनदों आं सानदों प्रमद बर'आनो होन बिश्वजित दैमारि होन बिथांमोना मालाबाबो थांनायबो नङा बायदि मोनदों आं बे होखारजानायनि न'खराव जायगायाव दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनफा मोनफा जोंहा जाथाया जागासिनो दङ जोंनि बे बिटिसियाव हाथ'वाखै जेसेबां ओरै आसामाव थानाय बर'फोर दिनै गुवाहाटियाव आखाइ होजेनदों गाबोन गहपुर सनितपुर बेफोरबायदियाव आखाइ होनोखौ बोलो होयैनि माथो गिदिर बाथ्रा बेलाय आरो लासै लासैनो नोंनि बे बिटिसियाव आखाइ होयैनि माथो गिदिर बाथ्रा दङ सोर होदों बेखौ बिजेपि सरकार खालामदों बेखौ मोनथिबाय बिश्वजित दैमारिया बहाय एसे सिन्था खालाम आं नोंखौ साननो थाखाय बुंदों नोंनि हारसिंनि खोथाखौ साननानै लाब गैया नों जुदि जनसाधारन रायजो राजानि थाखाय खामानि मावनो ओंखारदों जेला रायजो राजानि थाखाय नोङो समायखिरा लादों जेला नों रायजो राजानि खोथाखौ हाजार बार सान प्रमद बर'आबो रायजो राजानि हाजार बार खोथा सान नों दिनै नोंथ' थगायसुलाखा फारसेनिफ्राय थगायो नोङो जाया होनना बुङो जादों मावा होननानै बुंदों नों मावदों मोनबेसे खामानि मावखो हिसाब होबाय थादों 20 तारिख सफैबाय 15 तारिखआवथ' नै गिदिंनायनि खोथामोन नोंथ' बबे समस्थियाव गिदिंखो सोर MCLA गिदिंखो बबे जायगायाव गिदिंखो माथो गिदिंनोनो हाखो नोंसोरलाय माथो थांफेरनोनो हाखो मटर साइकेलजों थांनायनि खोथामोन अनले खुगाल' आं दिपेन बर'नि खोथाखौ दिपेन बर'आ थांना फैदोंब्लाबो मा सोंना फैखो मा खबर लानानै फैखो आं बेखौ समखौसो नेना थाबावनोसै आरोबाव नोंथांमोना लास्टआव बे सासे बाजैया माबायदि गाबै खोथा बुंदों नोंथांमोननि गोसोआव हयथ'बा नाङाखै नांनाय नङाबो जानो हागौ लासै जोंनि बिटिसियाव गासैबो जों बर' दैमारि नार्जारि हाज'वारि माबा माबि लिरदोंना एडभान्स बर' जाथिया बर' हारिया आली हुसेन खान लिरनायासो मोजांखासै बायदि मोनदों आं खारन जेसेबां ट्राइबेल जनगोष्ठीफोर दङ जेसेबां ट्राइबेलफोर दङ बे ट्राइबेलफोरखौ गुबुन हारिया दिनै नाख्रेबदों आरो गादबदों ओरैबायदि नासयना दोननो नागिरदों नन ट्राइबेलफोरा बावहाय जुदि ट्राइबेलफोरा गिनो ख्रंनानै जुदि लगालग टाइटेला जुदि सोलायना लायोबा बे ट्राइबेलनि जनगोष्ठीयाव गोग्लैया आं बेखिनि खोथाखौ आं रोखायै बुंगोन मानसिनि गोसोआ गोरा थानांगोन गोरा गैयाब्ला फंनैसो हिमन्त बिश्व शर्मानि खोथा बुंनायाव नोंथांमोना गिनानै फावसायना थाबा जानाय नङा आं सानो बिश्वजित दैमारि बिथाङाबो हिमन्त बिश्व शर्माखौ दोल्लो गियो ओंखायसो बियो थांनो हायाखै हिमन्त बिश्व शर्माया दम होना दोनदों बेखौ धमकि होनानै दोनदों बेवहाय थांनो हायाखै सानसे समावलाय बिश्वजित दैमारियालाय दिल्लीनि गेटआवलाय माथो बड'लेण्ड मेपखौ लानानै डिभाइड आसाम 50-50 गाबख्रावग्रामोन बड'लेण्डनि खोथाखौ गाबख्रावग्रामोन दिनै आसामनि एसेम्ब्लिनि गेटआव बिथाङा गाबख्राव हायोब्ला डिभाइड आसाम 50-50 होननानै सारजों फथायगोन बेफोर फट'आ जोंनाव दं रायजो राजा दं नाय एसेम्ब्लि सिङाव बिश्वजित दैमारिया बेसेबां गोदोना गिदिर जालायनाय गोदोनानि रोदाफोर गिदिर जालायनाय खोथा बुंदोंमोन बिथाङा नोंथ' सिगां दिल्लीयाव थाङोमोन गोदोर बेसेबां बर'नि खोथा बुंदों दा दिनै आसाम एसेम्ब्लिनि माबायावनो नोंथाङा बर'नि बारै जेबो खोथाखौनो बुङा बारा खोथाखौनो बुंनो हाया थानोबो जोंहा जायगा गैया मानो होनबा जोंहा अधिकार गैया दिनै होखारजादों जोंखौ लासिंसिं खालायदों नों मानसि प्रमोद नों बारे माने इमान इन्दिनि जोंनो 6 दिन 7 दिन जालांबाय सानबा जालांबाय दिनै नों मानो दासिमबो रायलायाखै प्रमद बर'आ बिथांनि सायाव सोंखारिनाय दं जोंनि बे जाहोनखौनो जों मिथियाखै बर' रायजो प्रमोद सार राजाफ्रा बिश्वजित सार
बयनिबो नोंथाङा सिगाङाव हायोब्ला खावलायदो थाबैनो दिनै नुजाहै। भट हानाय आं जोंनि बिनि जि बारै जाथाया भिडिअखौ जालांदो साननैसो प्रमद उनाव सार आरो मोजां नोंखौ जोङो लाबोफिनबावगोन। भट होनानै आं बारा गोदोर गोलाव गोलाव खालामला खालायदोंमोन मानो भिडिअखौ होनबा बेखिनियावनो दोनथ'नाय जों जाबाय। जय बर' बयनिबो हारि।